दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय 10 जुलाइआव 10 जुलाइ बेलासिनि 3टा बाजियाव सारा आसाम नाङै साब डिविजन और डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टाराव 1000 माने मिनिमाम 1000 बर'नि गामसा माने नोङो बर'नि दखना आर'नाइ लानानै आरो एबसुनि फ्लेग लानानै रोड मार्च खालामगोन माने रोड मार्च लामा हान्जा सुनाय आरो बे रोड मार्चनि गुबै अबजेक्टिभआ जाबाय गेरेमसा बर' माहारि दानाय गेरेमसा बर' माहारि दानायनि मोन्थोरा जागोन बड'स अफ द वर्ल्ड इउनाइट बुहुमनि बर'फोर खौसे जा थां आरो थांनानै थानो हो लिभ एन्ड लेट लिभ आरो बे रोड मार्चनि गेजेरजों जोङो खेबसे बर' माहारिनि जे थामोनथा जोंनि जे रैखाथि आरो जोंनि जे स्ट्रेंथ बर' हारिनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बड'फानि आदर्शजों गेरेमसा बर' माहारि दानाय बेयाव बयखौबो जोङो हांख्रायनानै जोङो खौसे हाबा मावलांनायनि जे मोन्थोर आरो जे मेसेजखौ जों होगोन आरो बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि बिबानगिरिनि अनगायै जेसेबां आगुनि बिबानगिरि दैदेनगिरिफोर दङ बयखौबो हांख्रायनानै बे रोड मार्चआव उइथ फुल डिसिप्लिन आरो आब्रुथि आरो नेमखान्थि आरो मोनसे डिसिप्लिननि गेजेरजों जोङो बे रोड मार्चखौ खालामगोन आरो बे रोड मार्चआ जोबोद नायनो गोनां गोसोआव लाखिनो गोनां रोड मार्च जागोन आं बेखिनिखौनो फोरमायबाय।